Hello लोगोफोर बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बडो जब इनफो अफिशियल इउट्यूब चेनेलाव दा जोबोर मोजां लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय फाइनल रिजाल्ट ओंखारबाय आरो बे डिपार्टमेन्टआ आसामनि हेल्थआव DHSdme आयुष आरो लोगोसे DHSfW मोनब्रैजों कम्बाइन एग्जाम जादोंमोन दा बिटिसिनि बर'फोर गोबां साख्रि मोनबाय स्टाफ नार्सआव आरो लोगोसे गुबुन गुबुन नन टेक्निकेलाव प्लास टेक्निकेल पोस्टआव आरो लोगोसे सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ मानोना एडिआरइआव आसाम पुलिसाव पास जानायफोराबो DMEआव पास खालामदों आरो बिथांमोना दा बबेयाव जयनिं लागोन बेनि सायाव गोबां सानगासिनो दङ दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियल वेबसाइटआव जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे शेयार खालामनानै होनो दाबाव आरो सबसे गोजोननाय मोनदों आंनिनो सिस्टार स्टाफ नार्सआव टेक्निकेलि क्वालिफाइड खालामबाय दायो लोगोफोर जों फैबाय अफिशियल वेबसाइट DMEनियाव लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट फैनानै रिजाल्ट शीटखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेयावनो टेक्निकेल आरो नन टेक्निकेल पोस्टआ दङ दे बेयावनो जाय नोंथांमोना दाखालि स्किल टेस्ट होदोंमोन ना स्किल टेस्ट होनायफोरनि रिजाल्ट जायफ्रा स्किल टेस्ट होदों बिथांमोना माने बेयाव साख्रि जाबाय आरो जायनिखि रल नाम्बारा फैदों दा जों फार्स्टआव नायगोन बेनो जाबाय टेक्निकेल पोस्टआव बेखायनो टेक्निकेलाव गोबां रोखोमनि बावहाय माने पोस्टआ दङ नालाय जों बेखौ दायो नायनो दा बेनो जाबाय रिजाल्ट शीट नोंथांमोना नै टेक्निकेल पोस्टआव मोनदों दा नोंथांमोननि रिजाल्टआ एसे हराव होदों आरो दा बिनि गेजेराव गोबांथार पोस्टआ बेबादि दङ बेखौ नायबानो जाबाय नै आरो PDF नांगौबा लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट फैनो हागोन नोंथांमोननि टेक्निकेल पोस्टआव सोर पास खालामदों गोबां रोखोमनि स्टाफ नार्स दङ दा जिखुनु जाया नोंथांमोननिया ओरैबादि मोनसे बाथ्रा खायसे खायसे एडिआरइआव आरो लोगोसे आसाम पुलिसाव मोननाय दङ दा बिथांमोना बबे माने मोनसेयाव जइन लागोन बेवहाय माने एसे पोस्टआ नेक्स्ट लेभेलाव सेकेन्ड लिस्ट फैबावनाय चान्सआ दङ दे दा बेखिनि माने गोबां सर्सआव मोनदों माने एडिआरआव पास जानायाबो आरो लोगोसे आसाम पुलिसाव पास जानायाबो माने टेक्निकेल पोस्टआव एबा नन टेक्निकेलाव क्वालिफाइड जाना दङ अब्ला अभारलेपिं जागोन अब्ला गोदान लिस्ट फैनाय चान्सआ दङ आरो लोगोसे जों बेखौ मिन्थिबाय आरो नन टेक्निकेल जों दायो नायनोसै नैबे जाबाय नन टेक्निकेल आरो बे नन टेक्निकेलाव ग्रुप 1 फैयाखै आरो लोगोसे ग्रुप 4आ फैयाखै अब्ला सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ मानोना बेवहाय जोङो ग्रुप 1 जों मोनाखैना दा बेखौ नायबा नै जास्ट माने 4 गैया आरो 1 गैया आरो बेवहाय ओरैबादि माने जिनोखि जायफ्रा माने आसाम पुलिसाव आरो एडिआरइआव पास जादों नैबे DMEआव माने पास जादों आरो दा बबेखौ जइन लागोन बिथांमोना माने एसे सानबावगोन आरो टाइमखौ लानानै खायसे खायसे पोस्टआ ओंखारबावनाय चान्सआ दङ आरो सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ एकदम सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ बे जाबाय DHS नन टेक्निकेलाव दा जियानो जा बेबादि रल नाम्बार दङ पोस्ट नाम बेबादि नोंथांमोना मोनाखै माने ग्रुप वाइसआव दङ आरो बेनि जाबाय बिथांमोना माने प्रभिजनेलि बिथांमोना जास्ट माने प्रभिजनेलि सेलेक्ट जाथ'बाय आरो बर्तमान माने डाइरेक्ट रेगुलार खालामा नालाय माखासे माने गोबां बाथ्रा थायो जब लेभेलाव दा प्रभिजनेलि बिथांमोना माने सेलेक्ट जाथ'ना दं आरो बेनिफ्राय गोबां प्रसेसनि गेजेरजों लासै लासै बिथांमोनखौहाय रेगुलार खालामगोन एबा जाखायो पोस्टआथ' रेगुलारखा टेनसन गैया दा जियानो जा सोर पास जागोन नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आरो नेक्स्ट लेभेलाव नभेम्बर दानावहाय DME DHS आसाम पुलिस एडिआरइ 3.0 आसाम फरेस्ट बेनिफ्राय एपिडिसिएल पोस्ट फैबावगोन टेनसन लानाङा जायफ्रानोखि डिसक्वालिफाइड जाबाय दा दिनै बेखिनि टेक्निकेल आरो नन टेक्निकेल फैबाय आरो दा बावैनो रिजाल्ट फैबावनाय चान्सआ दङ नन टेक्निकेलाव एसे नेथ'बानो जाबाय नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोनफिनगोन एबा अफिशियल वेबसाइटआव भिजिट खालामबाय था टेनसन लानाङा जियानो जा ग्रुप 1 आरो ग्रुप 4आ मा रिजाल्ट फैयो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना नेथ'नांसिगोन दा गोबां बर'फोरा साख्रि मोनदों बिटिसिनिफ्राय पास खालामदों स्टाफ नार्सआव बा टेक्निकेल पोस्टआव एन्ड बेनि एग्जामा 50टा कुइसन मोनसेयावनो 2 गासै 100 मार्क्सनि एग्जाम जायो जेराव नेगेटिभ मार्किं गैया बेखायनो हाई लेभेल काट अफ थाङो आरो बे DHSdme एग्जामाव आरो नेक्स्टआवबो नोंथांमोना बेबादि काट अफ थांनायखौ नुनो मोनगोन बाट डाइरेक्टलि काट अफखौ बावहोआ बाट 90+ गाहाम थांनाय काट अफ जोङो माने मोननो हायो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव BTC आपडेट फैगासिनो दङ